खायसे दुथां फोरोंगिरिफोरनि फरायसुलिफोरनि फारसे गाज्रि नोजोर एबा देहायारि सोमोन्दो खालामनायनि जाथाया सानफा एफा बांबोनाया फोरोंगिरि आरो फरायसुलिनि गेजेराव गोसोम दागो लाबोनायनि खौरां मोनबाय थानाय समावनो बेबायदि जाथाया फिन बरपेटा जिल्लानि सरबगाव जायो। बरपेटा जिल्लानि रुपसि सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय गंसे फरायसालिनि बे जाथाया ओनसोल नाङैनो सांग्रां सुबुंखौ जिंगा सिहोदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय मंगलबारखालि थाखो 7आव फरायबाय थानाय 13 बोसोर बैसोनि सासे फरायसुलिखौ दुथां आखुनि फोरोंगिरि सफिजुल हुसेना फरायसालिनि साबि नागिरनानै गुबुन सासे फरायसुलिनि जोहै फरायसालिसिम लिंहरो। फोरोंगिरिनि लिंहरनायाव सासे फरायसुलिया फरायसालिसिम थांनायाव रावबो गैयैनि खाबु लानानै सफिजुल हुसेन मुंनि दुथां फोरोंगिरिया थाखो खथायावनो फरायसुलिखौ आथोनारि सोमोन्दो खालामो। जाथायनि सोमोन्दै फरायसुलिया नखरनि सुबुंनो फोरमायनायनि उनाव दुथां फोरोंगिरिनि हेंथायै नखरनि सुबुङा बुधबारखालि सरबग पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनो आरो हरनि समावनो सरबग थानानि पुलिसनि मोनसे हानजाया दुथां फोरोंगिरि सफिजुल हुसेनखौ हमनानै 13/25 नम्बरनि मोनसे केस रेजिस्टार खालामो। उनाव भारतारि आयेन खान्थिनि 74(10) नं खान्थिजों पक्स' आयेनाव दुथां फोरोंगिरि सफिजुल हुसेननि हेंथायै गसर थिसननाय जायो होनना मिथिनो हादों। बे बिथिङाव बजरं दोलोनि दैदेनगिरिया दायनिगिरि दुथां फोरोंगिरिनि हेंथायै गोख्रों साजा होनांगौ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों दाबि खालामो। হয়, আজি আমি যিটো কথা শুনিলোঁ, এজন 59 আপোনাৰ যিটো বয়সৰ ব্যক্তি আৰু তেওঁ শুনিবলৈ পোৱা মতে এজন শিক্ষকতা কৰে আৰু সেই শিক্ষকজনে এজনী ছাত্ৰীৰ লগত এনেকুৱা জঘন্য কাণ্ড কৰিছে শুনি আমি খুব মনত দুখ পাইছোঁ। আৰু লগতে এনেকুৱা এটা যিটো গুৰু শিষ্যৰ সম্পৰ্ক, সেই সম্পৰ্কটো নষ্ট কৰিছে তেওঁ, আমি জনামতে। আমি বিচাৰোঁ যে কঠোৰতম তেওঁ যাতে শাস্তি পায় আৰু এই কাণ্ড যাতে দুৰ্বৰাই নহয় আৰু এনেকুৱা জঘন্য পাখণ্ডবোৰে যাতে এনেকুৱা আৰু কাম কৰিব নোৱাৰে, তাৰ বাবে অলপ যাতে মানে আমাৰ সমাজৰ যিখিনি জ্যেষ্ঠ মানুহবিলাক তেওঁলোকেও জানিব লাগিব, শিক্ষা পাব লাগিব আৰু তেওঁলোকে যাতে সেই শিক্ষাখিনিৰ জৰিয়তে এনেকুৱা কাম আৰু পুনৰাই নহয় তাৰ কাৰণে অলপ চকু দিব লাগিব। হয় হয়, অভিয়াছলি কালিমা সানিছে, কাৰণ যিহেতু এজন গুৰু আৰু শিষ্যৰ এটা নৈতিকতাৰ বাবে এটা পৰম্পৰাগত সৰুৰ পৰা এটা সেয়া থাকে, সম্পৰ্ক থাকে, সেই সম্পৰ্ক নষ্ট কৰিছে আৰু কালিমা সানিছে। এই কালিমাটো আৰু সেই ছোৱালীজনীৰ এটা দাগ, সেই দাগটোতো মোচা খোৱা নাযাব, হয়নে নহয়?